खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासिबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 12 फेब्रुवारि बुधबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं किलिकां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। सोरजोंबा फिसा बाथ्राखौ लाना दावराव सोमजिनो हागौ, सुथुर जालायना थागोन। वृष राशि। जिउनि थांखि लानायाव उथ्रिसार जानो हागोन, गोजौ फारसे दावगालांनो हागोन। मिथुन राशि। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम, देहायाव बेराम आजार सोमजिनो हागौ। कर्कट राशि। आसा खालामना थानायखौ मोनफुंनो हागोन, गोजोन खुसिनि सान जागोन। सिंह राशि। मोनखानाय मुवाखौ खोमाना लाफिननांनो हागौ, गोसोखौ गाज्रि मोनबाय थागोन। कन्या राशि। धोन आरजिना लानो हागोन, बेफार फालांगियाव मुलाम्फा गोनां सान जागोन। तुला राशि। गोब्राब नाजानायनि फिथाइखौ मोनफुंगोन, गिदिर बान्थानि थाखाय सायख'जागोन। वृश्चिक राशि। मावनो लानाय खामानियाव हेंथा सोमजिगोन, जोबोरैनो दुखु मोनखांगोन। धनु राशि। हरखाबै आंगोजों नागारना थांजानो हागौ, दुखु दाहाजोंनो साना बारलांगोन। मकर राशि। गोजान जायगायाव दावबायहैनो गोसो जागोन, दाबसे जायगायाव सिरि थाहैनो गोसो जागोन। कुम्भ राशि। नखराव जानाय जेंनाफ्रा जोबस्रांगोन, गोसोखौ जोबोरैनो सान्थि मोनगोन। मीन राशि। गोरोन्थि हाबा मावफ्लांनो हागौ, साजा मोननो गोसोआव गिखांनाय मोनगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।